Hello guys, welcome back to the channel. Nontonganku आंनि channel-आवहाय खनसेबाव फिन बरायहरफिननाय थाबाय from बरमा. So guys, जोंनिया क'क्राझार थांनाय प्लेन दंमोन, ओमफ्राय खायसे उसुबिदानि थाखाय केनसेल खालामनांगौ जाबाय। माने दा सिटुएसनफोरा बारा मोजां नङाना, नोंथांमोनाथ' थांग्रा मिथिखागोन निउस नायग्राफोरा माबायदि अबस्था जाना दङ। बिदि जाबायब्लाथ' जों बोरै राइड मारिनांगौ जाखो। ओमफ्राय दा जोङो गुवाहाटि साइडथिं थांगासिनो, जोङो साइडखौ सोलायबाय, क'क्राझार साइडनिफ्राय गुवाहाटि साइडथिं थांगासिनो दा। ओमफ्राय नायनोसै मोनसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, नोंथांमोना नुगोन नोंथांमोननि बे भिडिअ लाना गाइस। So guys, नै दा जोङो फाइनालि नलबारि मोनफैबाय आरो ना। नै नलबारिया बेनो लामायाव बारा एसां बानायबोनाय जायासै, मानोना हाइवे मा नोंसिनो दङ जेबो गैया, ओंखायनो आं हाइवेआव एसां क्लिप लाबोआसै। आरो बहुद दङ ना माने लामाया हिट जानायासो हिट नालाय, आं बेखिनिखौ बारा गोलाव खालामाखै। ओमफ्राय नोंथांमोनखौ एबारहाय डाइरेक्टलि मोनहैनो खानसै आरो ना। So finally guys, जोङो दा माने मोनहां जाबाय जायगाखौ, एसे हाजो फिल फैबायानो। माबानिफ्राय जोङो प्लेन जायगानिफ्राय एसे दा हाजो दावखोनाय मोनबायानो, हाजोखौबो नुहुरखाबाय दानि एसे ओमफ्राय दा थांगासिनो। फाइनालि हाजो गाखोफैबाय आरो ना। लामाया ओरै इखिजानि लामाया माने हाजो सासो आरो लामाया फिल्डआ नेचारलायनो। मा होनो गाइस, एकदमबारे बेलेगखा नांदो गोसोफोरानो। इबायदि लामाया दिनैसो माने डेन्जार दावखोनाय लामाया गारि खारलायाखै। नोंथांमोना नाय जायगाखौ माबायदि डेन्जार हिट। आं केमेरायाव कम खाला रुसो दा मामसन भिउ पइन्टआ हिटखा गाइस, मार हिट। हिटखालै सालायनो लामाया दायो फैनायाव फिउ बुगोन लाखिलायनानै नङा। थ' गाइस लाइफआव फार्स्ट टाइम बेफोरबायदि जायगायाव फैदो आरो इमान हिट जायगा। माने आं फैफेराखैमोन बेफोरबायदि जायगायाव लाइफआव मालाबाबो, दिनै फार्स्ट टाइम फैदो। मार हिट नांखादो गाइस, एकदमबारे बिफां गेजेर ओमफ्राय लामा। मा होनो आरो बेफोरबायदि फिल्म मोनबाय थाया होननांगोन। डेन्जार हिट गाइस, लामाफोरानो मार हिटखा। नोंथांमोनाबो फै मालाबा बेयाव, बारा गोजान नङाथ' नलबारिनिफ्राय 21 ना मायबाल'सो जायो गोजाना। नोंथांमोनाबो फै मालाबाफोर, डेन्जार हिट, गोसोफोरा सान्थि मोनखागोन आरो ना गाइस। एक्सपेक्ट खालामाखैमोन इमान हिट होननानै, खिन्थु मानिनांगोन खिन्थु डेन्जार हिट जायगाया। मोनथाराखै खोमा जों जायगाखौ, पार्किं प्लेसनो नुहुरजोबखायो। फैगोन खोमा जायगाया मन्दिरखौ मोनथ'वाखैनो गाइस, जोङो फैगासिनो गिदिं गिदा मन्दिरखौ। नै खोमा मन्दिरा नै जानांगौ, कार पार्किं नै जानांगौ मन्दिरा, बेनो मन्दिरा। बेयाव पार्किं खालामनांगौ आरो ना बाइकखौ, ओमफ्राय जों ओरैनो गिदिंना फैनोसै, बेरायना फैनोसै दसे। स' गाइस जों फाइनालि मोनफैबाय आरो ना जायगायाव, नैनो आरो जायगाया। ओमफ्राय जों दा सिङाव थांसै, माबायदि नुयो सिङाव नोंथांमोननोबो देखायलांसै आरो ना।
ओमफ्राय नै बाहेरनिफ्राय माबायदि दखान दं बेफोराव नोंथांमोना एसे नायना लानो हागोन देखायनो आं नोंथांमोननो नै गाइस बेफोरबायदि आरोना बेफोराव दखान दं ओमफ्राय नैयाव कार पार्किंफोर खालामजायो दा फुं नालाय बारा मानसि गैथ'आ जों बया फुङावनो फैदोंना ओंखायनोसो बिदि जाबाय स' गाइस नैफोरबायदि आरोना जायगाफोरा ओमफ्राय नैयो माबाया इसोरना मन्दिर ना मा होनो लिखो मस्जिद ना मा होनो बेनो आरो माबाफोर बायदिबा नियमफोरा बायदिसिना जों बारा मिथियाबो ओंखायनो ओमफ्राय दा फैबाय आरो गोसोफोरखौ सान्थि मोनदों आरो मोजां मोनो बेफोरबायदि मा होनो भगबाननि जायगायाव फैबा गोसोफोरा सान्थि मोनोना ओमफ्राय मिथिखानाय बाथ्रा बेफोरो स' जोंनियाव मोनफैबाय स' गाइस नै आरोना इसना मन्दिरा नोंथांमोनाथ' गोबाङानो मा होनो लेखाफोराव मोनदो जानांगौ बर'नि लेखाफोराव लिरनाय दंखायो मोनसे लेसन दंमोनलै बेयाव लिरनाय दंमोन आरोना बेनि स्ट'रिया माबायदि नोंथांमोनाथ' मिथिखागौ ओंखायनो आं एसां खोन्थालायला ओमफ्राय नै बिथिंजाय ओइफोरथिं नुयो आरो आं दायो नोंथांमोननो भिउ पइन्ट खिन्थागोन मोजां ओमफ्राय नैफोराव दखानफोर दं आरोना हिट नुयो जायगाखौ माने हिटानो जायगा नैफोराव दखानफोर दङ खुलिजोबथ'वाखै दासो फुंना खुलिजोबथ'वाखै ओमफ्राय गाइस जों दा एसे फट' साफायनोसै ओमफ्राय नोंथांमोननो भिउ पइन्टखौ देखायगोन र' दा आरामनो देखायनोसै नोंथांमोननो स' गाइस नै दा जोङो माबानिफ्राय फैनानै इसोरनि मस्जिदनिफ्राय फैनानै ओमफ्राय दा मोनसे डेन्जार हिट गाइस डेन्जार हिट भिउ पइन्टआव दंफैयो आरोना नै उनथिं पाहार दं नै आंनि उनथिं पाहार दङ ओमफ्राय नोंथांमोननो देखायनि आं भिउ पइन्टखौ माबायदि डेन्जार माने डेन्जार हिटखा गाइस नोंथांमोना नाय नै गाइस नोंथांमोना नायनो हागोन माबायदि जायगाखौ ओइनो एकदमबारे नुहुरजोबो आरोना ओइथिं माबा टाउन दं खोमा ओइथिं बिल्डिं माखासे माने दं ओमफ्राय ओइ बेसेबा गोजानाव लागि नुहुरोलै डेन्जार हिटखा गाइस जायगाया गाइस नोंथांमोननो दिनै एसे ओरैनो देखायबाय आरोना जों माने भिडिअ बानायनाय मटिभाव फैखायाखैमोन ओरैनो बेरायनाय हिसाबैसो फैखादों माने ओरै क'क्राझार थांनायनियाथ' जोंना प्लेना केन्सेल जाबायना ओमफ्राय केन्सेल जानानै गोसोफोरा एसे असान्थि मोनबायदोंमोन ओंखायनो ओरैनो गोसोखौ मोजां खालामनो थाखाय फुङाव ओरैनो ओंखारबोदोंमोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैनो भिडिअ बानायनो होननानै बानायबाय ओमफ्राय दा जों थांफिननोसै आरो बेनिफ्राय ओमफ्राय नोंथांमोननोथ' देखायबाय नैखो बिउटिफुल हिट जायगाखौ इमान हिट थामनेल थाखाय लानो र' मोनसे इमान हिट माने जायगाया माने आं फैबावगोन आरोना इयाव फैनाया इयो माने बया सान्थि जायगाया एकदम स्रि स्राय जायो ओमफ्राय नै इयाव अन्थाइ गिदिर दङ बयाके ओमफ्राय लामाफोरा हिटखा आरोना गाइस डेन्जार हिटखा नोंथांमोनाबो फै बारा जाया नलबारिनिफ्राय 21-22 किल'मिटारसोल' जागोन बारा गोजान नङा स' दिनैनि भिडिअखौ बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै ओरैनो एसे सर्ट भिडिअ होबाय आरोना नोंथांमोननो गोबावजों मोनसे आंना गोबावजोंनो फैखागोन भिडिअ माने आं रेगुलार बानायबाय एसे बेस्थ' जादोंमोन एडमिसनफोरनि रेगुलार बानायनो हायाखैमोन ओमफ्राय दे बिदिब्ला नोंथांमोना टाटा बाय बाय जै बर' हारिनि जै